दासो सिरि मोनबाय आङो लोगोफोर everyone welcome back to my channel खुलुमबाय बयनिसिमबो नाथाय आं दासो सिखारदों 6:30 जाबाय ना दिनै लेट जाबाय सिखारनाय मानो होनोबा हरनि 12टासिम जि हादोंमोन माने बैसागु गैथारला अर्डारफ्रा गोबां गोलैदों ओमफ्राय लेट जाबाय दिनै सिखारनायाव ओरैबायदि जिरिखौनो मोनाखैमोन आरोना दिनै माबायदि थाङो नोंथांमोना नायनानै थादों आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन Good morning. Belum sih good morning. Cadok, ready na? Bitanga sikarग्रोबाय ब्रास खालामग्रोबाय दायो आं बे हराव बेखिनिखौ हाना दोनखादों आरोना गासैखौबो बेयाव 19 खान दङ ओमफ्राय नैबेखिनिखौ खानि हरखानायमोन आरो दख'ना पिस बेखौ हाग्रोनोसै आं दायो ओमफ्राय बे जिखौ माने बिनानाव सानैया हरदोंमोन आरोना खानिखौ हरखानाय दख'नाजों हरनाय आरो थ' बेखौ हानोसै आङो दा दख'ना पिसनि ब्लाउस आरो बेयो बेखिना लानाय फट' थिखानाय सेरनांजोबनाय मोन आरोना दख'नानि पिसमोन बिनानाव मोना हरखादोंमोन आरो बेखौ बरमानि ओमफ्राय नै बेखौना नायबा माने सेक मोनबाय आरोना थाखानायमोन आं टोटेल ने गांब्रै एखे साइज खौ जमानिखौ एखे लोगो हाखांनानै थांबाय जोंना दा स्कुल नाम खोन्थालायबाबो देलाय मा स्कुल थाङो खाग्राबारि मा स्कुल खोन्था औ मा क्लास मोनखो नों खोन्थालाय क्लास 1 स्कुल थांनो ओंखारबाय बाबुआ माया दोननांगोन ने बाय बाय होन दे आं स्कुल थांसिन माने खामानियानो जेबो जाखायाखै ओमफ्राय दासो आं माने स्र' दुगैनोसै गासा लगायनोसै ओमफ्राय सासे माने खारजो दं होनदोंमोन ना बे खारजोआव खामानि मावनो थांनो दं स्र' जाना लाग्रोनोसै दायो दुगैखांबाय लोगोफोर ओमफ्राय गासा होग्रोनोसै आङो बहुद लेट जाबाय लोगोफोर जि सुनो दंमोन जि सुबाय गासा होबाय ओमफ्राय दायो सासेबो मोनफैयाखै ओमफ्राय जेबो खामानि गैथ'आ दा फ्रि दायोथ' खामानि जोबनानै 12ता जाबायना 12:13 जानोसै आया खारै फोराननानै सेथ्लायाव दायो सानजौफुनि ओंखाम संनो लादों आङो ओमफ्रायहाय बारा मानसि गैया फेमिलियाथ' 10 जन बाट दायो साबाल' दङ जोङो दा साबानि थाखाय सिम्पोल ओरैनो आलु सयाबिन बिलाहि 2 hours later थ' लोगोफोर आं दा ओंखाम संनानै गोदाव सोराव जादों आरोना मा खालामगोन मा मागोन एसिस्टेन्टआबो गैया खामानि मावनो थांदों बेबो गैया रिल्स बानायगासिनो आं दा रिल्स सोलोंहांदों माने जायोना जाया नोंथांमोना खोन्थादों आं नोंसोरनो शेयार खालामनोसै Two hours later. बिथां बरा दासो मोनफैदों ऑरेंज बिस्कुट
थ' हेल' लोगोफोर दासो न' मोनफैबाय खामानि मावनानै माने गाबोन सारद' दं नालाय आमायलानि स' बिसोरनाव खामानि मावहैबाय सासे आबै थैनाय ओमफ्राय मेंदो मैया फैनाबो बेसेबा मेंखादो ओमफ्राय दा मेंना फैबाय मेंनानै दसे रेस्ट लानोसै दिनै माने बिस्थिबार नालाय बेखायनो आङो माने गाइखेरजों बिस्कुट जागासिनो सासेया अरेन्ज बिस्कुट लाबोदोंमोन दायो न'आव सफैबाय न' सफैना आमायलानाव ओंखाम संखाम जाबोखादों आङो खामानि मावनो थांनाया ओमफ्राय जामादारा खामानि मावदोलै आं दासो दुगैखांना आराम उन्दुनो नागिरदों ओमफ्राय मादारा मा मावदो नायनि आइया खामानि मावगासिनो न'आव ओमफ्राय आंबो आमायलानाव थांना खामानि मावना फैबाय दा आइया खारै सावगासिनो खारै वाव बिथिं न' बानायगासिनो नै अभाबलै पाका न' बानायनो हाया नालाय पाका खुन्थाखौनो थिखांसै आरो खैथा रुम जागोन इदि मोननै बा गरम मा खालामदो थिन्दाफ' हेलौ थिन्दाफ' देलाय बाबु नोंनि नामखौ खिथा खुलुमबायालाय मा खारखो खुलुमबाय आंनि नामा मुसि पियजित बर' मिथिनाय ना बुं खुलुमबाय आंनि मुङा मुसि पियजित बर' बेसेबां क्लासाव फरायो टेन हा टेन 10 वान टेन होनफ्लांद' बिदिबालाय बोरै जानो होनफ्लांलायबालाय आइया खारि खावगासिनो नै माने जोंहा फेमिलिया बिराद बुरजा नालाय ओमफ्राय रुमा खम जाना दोङो इथिं सानजाथिगालायनि नैथिंगालाय दा जे नुबाय थादों बिथिंगालाय माने न' दंमोन ओमफ्राय न'खौ हाबानि उनाव सेफायनानै दा पाका खुन्था होनानै गोदान बानायनो नागिरदों आरो दा ओंखायनो रुम गैयैखाय बिराद आलानि जागासिनो थानाया थ' माला ओंखारो थाब ओंखारनाय मा मिथिगौमोन फालतु साला नांफैदा इयाव मा खालामदो नोङो हाखराव ना दोंना गैला ग्रास कापा गैला नै फिथा देनानै जाग्रायाबो माथो अखानो हायानो फुरथि जाना थाबाय अखम गैला नालाय हायानो फुरथि जाना थाबाय मोनामसोदो जानायाव मोनामसोदो जोंहानि मैथाया नै मैथा गोखा नायो गोखा मैथा गोखा मैथा गोखा सोरबा मैथा गोखा सिनाया खोमा नै मा मैथा गोखालै आंनि लोगोफ्रा सोरबा मैथा गोखा सिनायामोनथ' आवगाय बाबु टिंबावगोन टिंगाय खाथियाव हालदै होदो नि मुवा दंना गैला थाइसे दंमोनथ' खाबाय खोमा सोरबा निम्बु दोङोमोन बेवहाय वाव जोंहाना खारजिया थाइदों माथो टिंबावगोन दे बाबु मेसें बोथोराव
किसुमाना दै होबाय थायो नालाय ओमफ्राय जोंहा माने फादारा मोनसे बुद्धि बानायनानै ओमफ्राय अबावबा नुनाय ना सोरबा खोन्थानाय मिथिया ओमफ्राय बियो मेसें बोथोराव माने गोरान जाबाय थानायनि थाखाय इदि होना होदो आरो नै सोरबा रोङाबा लानो हागोन बुद्धिखौ होनलाय मिथियाबा मिथिनायाथ' होखायोनोसै थालिर बिफांखौ दानस'नानै इदि गुदियाव खाना होबायब्रा ओमफ्राय जोंखौलाय सिदोम थाबाय थायो गुदिया फाथै गुदिया सिदोम थाबाय थायो इयाव गिसि जाना थायो आरो बाथ्राया ओमफ्राय बैयाव होआखै बैयाव फाथैया जोंना दासो जाहांदों ओमफ्राय ओइ बे फाथै मोनसेया मा जादों बेखौथ' मिथिला र' नायनि बे माने दंफां सायाव फांसे फाथै दंफां मानलादोंलै ओमफ्राय बे मानो थैलांदों ओमफ्राय हमनानै मोनाखै गुदियाबो बिराद मोजां नै लेला जोबलांदो लेलानाय बायदि दा केमेरायाव एसेबां हमना मोनाखै खोमा नै लेला लांजोबदों मानो थाखाय बिदि जादों हमनानै मोनाखै नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा खोन्थाहरनाय गुदियावबो जेबो माबा जायाखै थिगानो मानि थाखाय बिदि जाखो हामा नांदो ओरैनो फाथैया जोंनाव दासो फाथैया जोंना ओरैनो दासो माने जौखांदो नालाय बेखाय हामा नांदो वाव पुलु थ' जों दायो आइ मटु आं सारद' जागोन थांनायदो गाबोन सारद'आ दिनै थाबायना फैनि आंथ' खामानि मावना फैबायानो दहाय आइया खारि सावनानै ओंखारबाय नै खारि सावदोंमोन मटु आरो आं नायलांबाय थादो मा लानानै थांनि ब इंलिश होदो दखन सर्ट लामा खाथि लामा होननाय जायोथ' र' रोंगो आइयाबो गावमान फरायनाय खोमा थांना फैनि नायलांबाय थादो लामाया ओरैबायदि लामा थिफैदो जोङो मेन लामा थिफैयाखै माने खस्थ' आरोना नै आया आथिङा लेंग्रि जादों थाङै थाङै जोङो नै जोंहानि फाकामारानि बाजैखौ लोगो मोनदों ओइ पुतुलि बाप्पा ओइ माबायदि देलायदोलै हो इखिनाय थिखिनिबो खादो दस' मा थांनाय हो आसि saya dong nak. Buku dia kayak dia apa? Nanggo. Mobile. Tanda. Lawan. Bye bye. Peace. Bye bye. Pas minit lagi ya, setengah nonifnya amelan dua, sampai manusia hari ini, tapi apa sengnya nih? Sardo bisa nonton mama. Saya nih mama. নমস্কার আপনাদের এখানে আমার ব্লগতে সবাইকে স্বাগতম জানাইলাম আপনাদের আমার ভাতিজার চ্যানেলটা সাবস্ক্রাইব করেন আর হেল্প করেন দেখা খাইয়ে কি বলবো এটা আমরা এখন বুঝতে পারি না আমরা বলতে পারলাম না আর কি এমনি পারে মোবাইল সামনে আমি এত পারি না মানে orang nenda নৌকাতে যাবে এখন আমরা নৌকাটা হ্যাঁ কিটা আবই ঠিক আছে দিব না কিন্তু দিয়া যাইব না দিব না দিয়া যাইব ঠিক আছে আর মোজাं
mungkin lah menjance. Mani angin. नङा दोननाङा र' नोंसोर लाना फैखा Wah, जोंनिया नै नाखि. गोथाव भाजा बे पियास होदो फानलु होदो गोलाव गोलाव सारफाय बयनि जाफाय फैग्रा बेखौसो मोनजाफैबाय दस' आं ने गोथाव माबा मोनदोबा मिथिया जागोन ना नांख' हा साउन्डखौ बोखागोन दे होमबा मा सनो गाबोन सारद' जागोन ना मा लानो नङा बेनो नै ओमफ्राय ओंखाम जाग्राया बैयाव सोरिलाय थ' दायो जोङो सेलेक्ट जाबोबाय फैनानै ओमफ्राय आइया नै न'निनो दाउ बेदर गोदागासिनो ओमफ्राय हरनि थाखाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होननानै बाय बाय लोगोफोर